दिनै जोंहा बिटिआर एकर्ड डे थांनाय 2020नि जे जोंहा 27 जानुवारि बे 27 जानुवारियाव जोंहा गोजोन सुक्ति मोनसे जानानै थांबाय। बेयाव बे सुक्तिखौ खालामदोंमोन गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे UPPL आरो लोगोसे UBPO आरो लोगोसे NDP जथायै जेरैबायदि सान्थि परिबेस बा जोङो गोजोनखौ हास्थायनानै जेरैबायदि आन्दलन खालामबोदोंमोन बिनि फिथाइखौ जोङो थांनाय 2020नि 27 जानुवारियाव मोननो हादों। बेखौनो लानानै दिनै जोङो नैबे जाहाथे गोजोन सान्थिया अरायबो थायो बिनि थाखाय रायजो राजाखौ मिथिहोनो थाखाय दिनै जोङो हानजा सुरनो नागिरदों। 3 किल'मिटारसो जोङो हानजा सुरगोन। बेनि गिबियावनो आङो मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर होदों। जेरैबायदि हास्थायदोंमोन ओरैबायदि दिनै बिथांमोननि सुक्तिनि बिथांमोननि सिगनेटरि हिसाबै बिथांमोना सुक्ति खालामनानै दिनै सान्थि परिबेसा जेरैबायदि थादों अरायबो थायो। बिनि थाखाय आङो गिबियावनो आफा अबंलारिनिसिम आर'ज गाबबाय जाहाथे बे सान्थि परिबेसा थालांबाय थायो। बिभिन्न जाथि जनगोष्ठीजों मिलायनानै एखे सुरावनो आगान सुरनानै जाहाथे जोङो नैबे बिटिआरखौ खांलांबाय थानो हागोन। बिनि थाखाय आङो बयबो रायजो राजा आइ आफाखौ आङो खावलायगोन जे रायजो राजा बयबो सान्थिखौ लाबोनोबा बयबो बाहागो लानांगोन। सोरबा लिडाराल' बेखौ सान्थिखौ लाबोनो हाया। बेखायनो रायजो राजा आइ आफायाबो अरायबो सान्थिखौ दोननोब्ला अरायबो बाहागो लाफानांगोन। बेखायनो आं साफ्रोम बिटिसिनि रायजो राजा आइ आफानिसिम खावलायो जाहाथे बयबो बे सान्थि गोजोनखौ अरायबो लाखियो आरो बेखौ जथ्न' खालामनानै लाखिनांगोन। बेनि थाखाय आङो खावलायबाय UPPLनि नेहाथारि जानानै आङो बयनिसिमबो खावलायदों जाहाथे बे गोजोनखौ अरायसम लाखियो। दिनै बेनि थाखायनो जोङो आरोबाव फिन जोङो हानजा सुरनो नागिरदों जाहाथे बेयाव बयबो रायजो राजाया बाहागो लागोन आरो बेयाव BJP आरो GSP UPPL जेरैबायदि सरकारा जयैनो दङ बेखायनो दिनै जों हानजा सुरनायावबो बिथांमोनखौबो बाहागो लादों। बेखिनि